दिनैहाय आं रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों 31 नम्बर सिल्ली बिधान सभा समष्टिनि निर्वाचन परिचालना कमिटि एबा निर्वाचन सालायग्रानि चेयारमेन जानानै जोंनि 31 नम्बर सिल्ली बिधान सभानि सिङाव थानाय आङो मानगोनां बर' रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों फै रायजोफोर 6 तारिखआव 6 एप्रिलाव जानो गोनां जोंनि आसाम बिधान सभानि निर्वाचनाव जोङो जोंनि UPPL दोलो BJP दोलो AGP दोलो आरो GSP दोलोनि जयै सायख'नानै होनाय प्रार्थी मानगोनां जयन्त बसुमतारीखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोनि मानोना जोङो 15 बोसोर जोङो चन्दन ब्रह्मखौ राजा खालामखांबाय दिनै बे राजाया चन्दन ब्रह्मआ जोंनि फोरजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखिसै ओंखायनो दिनैहाय जोङो जयन्त बसुमतारी फंबायखौ राजा खालामनो नागिरदों आरो बे राजा खालामनायनि सनालि सुजुगा दिनैहाय जोंनाव फैबाय रायजो राजाफोर ओंखायनो आं दिनै खावलायगोन फै जोङो 6 तारिखआव जे जानो गोनां भट बे भटआव जोङो जयन्त बसुमतारीखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनानै गोबां भटआव जों देरहाहोनि आरो जोंनि रायजो राजानि खामानि मावनो थाखाय बिथांखौ सहाय खालामनि रायजो राजाफोर बिनि थाखायनो आं खावलायबाय जाहाथे नोंथांमोना 6 तारिखआव ट्रेक्टरनि सभायावनो भटखौ होनानै देरहाहोयो गोजोन्थों सोलायनाया जौगानायनि UPPL नखर नखर बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय UPPLनि 4थि बान्था सरकार दाफुंजानायनि दान मोननैनि गेजेरावनो गोजोन सान्थिनि लामा सायख'ना लायो NDFB बिदा फंबायफ्रा खोमसि सायख्लुमखौ बोखारना दा बिटिआरआ जौगानायनि लामायाव सोलायनाया जौगानायनि UPPL नखर नखर फैगौ बिधान सभानि बिसायख'थियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना UPPL हान्जाखौ देरहासार खालाम नखर नखर